थांनाय साल किसा सिगाङाव किल्ला रायो लाहारो सुकेनलुनि मुङै खरकसा मांखोखै गलाय थानिव manjakha khoroknwi किल्ला आमचाइनि हनै साबैमानखा उमर खरकसानि अंखा 27 बोसोर मिनिमुं हृदय जमातिया गामि अंखा जैन गामिनि हनै बे खरकसांखा समाय जमातिया उमर 25 बोसोर बरक खरकनैनो manjakha tabuk किल्ला पेसो tabuk बरक खरकनैनो कुटर हरजानाय केरौनि बिसिंतै केस खालायजानाय तैबो सुकेनलुनि साखाव तंwi mano हनै सावै खनारिखा किल्ला पेसनि उसी 15 तारिखनि सालमारिव सानजानि जराव किल्ला रायो लाहारो 7:30 एबा 8:00 जराव अ पातिमुं ओंमानि साबु बुथार साबो मनो मारार क्लाइखा सराय किल्ला पेसनि कुक्तै खरनै manjakha tabuk bini yago तैबो बिनि साखाव एबा बरनि साखाव तंwi mano हनै सावै खनारिखा किल्ला पेसनि उसी केरौनि बिसिंतै tabuk केसो रहरजांनाय खरकनैनो आबुनि आगोल तैबो फाइबै mano तैबो krwngjak mano बरनि साखाव जे सुकेनलुटनो बुथारनाय बिनि साखाव तैबो तंwi mano हनै सावै खनारिखा सार साल किसा सिगाङाव जे किल्ला आमचाइ रायो ओ लाहारो जे सुकेनलुनि मुङै जे पातिमुं आबनो तै जे तिनि खरकनै जे manjakha माने अब बोसोर जाजोबबाय जार एक्चुअली सिंनि किल्ला थानाव कायसा केस होनखा अब किल्ला थाना केस नंबर 3/2026 अंडर सेक्शन 103 क्लोज 1 BNS आ घटना 15 तारिख सारिखो लाइक मने हेरी 7 to 8 बिसिङाव बाहाय कायसा घटना होनखा आपने बिसिङाव कायसा जों केस रेजिस्टार थाकिया आपने तै जों जे थाइनायनि मबाइल अब टेक्निकल भाबै जों माने यूज खायै आपने जों बरक खरननियाव जों डिटेल खायखा मासाने बुंखाय हृदय जमातिया गामिखौ जइन बाय हृदय जमातिया जइन गामि तै खरकसांखे समाय जमातिया बहाय काबिं बाय समाय जमातिया बरनि उमर बोसोर होनाय सार मासानि 24 मासानि के 26 27 बजार manjakha बरनो मिया थाने हर बरनो सुरंखा मिया थाने हर हरनि 10:05 संदेर संबरनो रंखा बरनि नुखुंनि manjakha जों ताव कोनो एरास खायके खेनो परे जों ताव कोनो फटो पेस खायनो तिनि ताव गने जे थैनायनि साखाव बरक खरनि दे ना तैबो दे तंख बरनि साखाव इन्वेस्टिगेशन तेव फायनाय अब हाय जों ताव कोनो बिनि जे थैनायनि मोबाइल जों तेबो चेकाय जों नाय मने खायो तेबो तंwi फाननो ताबुसे जातै ब्रनो सिंमानि बिसिंतै ब्रक खुगा एबा ताम रेस्पन्ड देखा ओ तेबो सुंनाय जोंबोनो रिमान्ड तंनाय परे जों बोनो इन्वेस्टिगेशन इंटरोगेशन फायनाय खेमा परे तेबो नखरनि माने तैबो साखाव तंwi mano माहाय खरनै तंगिया सार जे और जगह जे स्पॉट डेट जे माथाय गुबु माने गुबुनि थायो दे बुथारिनो एटेक खायदे मादार खायदे और तैपेना और थायोनो स्पॉट डेट खायजागो तासो जरत जों स्पॉट न खालायनि वासुगि दङ तेबो फाइनान्स हालाव जों तेबो आपनो साइटबि नाय माने ब्रन खुक्तै स्राय माने अरनो थाय स्पॉट डेट माने डेट जरा बाहायना जों सिंजो जरा ताव जाहासो खायनो खौ फायदो ब्रन खुक्तैनो अब ओंके बो अंडर सेक्सन केस खालायजानाय अब ब्रनो कुरो क्लोज 1 103 क्लोज 1 BNS ओंके ब्रक खरनि न ताव आपातत तावसो बर खरनि रंखा फ्यूचर तेबो जों साइटबि दङ तेबो रमन ओंके सार ताबुसे जरा कुनु र नायमथां तैबो क्राक अमरद एसबी बा एसडीबीओ मायरको फायखा सिनो तो ताव तिनी जिबे फायथा फाय जान जतो न साइटबि नाय थांखा बजार र तंग जानाय कुरो जों तिनी दुइटा रंसिम फटो फरवर्ड खायनो यार जगह पूरा डिटेल्स पैसे था दा हम भाई सानी नहीं सिनु रस दे आंके उसी किला इंस्पेक्टर बिगास
हामबाय